हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै नै आङो दा अन देनो नागिरदों लोगोफोर नै माइब्रा सोमनानै दोनदों आङो दा एनथाब जानो गोसोखांदों आरो बोथोरा जि गुसु नालाय लोगोफोर खुवा खुगासिनो ना दासान्दिथ' ओंखायनो नै आं दा अन देनोसै आरो लोगोफोर एनथाब बानायनो नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै आङो दा अन देनानै लाग्रोनोसै आरो सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होलां दे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै आं दा अन देनोसै आरो नै उवाल गायहेन रेडि लाजोब्बाय आङो नै होसननानै देनोसै माइरंखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ नै दाख्लै देनायानो गुफुरैनो दङ फेथेंनानैसो दोनदों आं जेबो मैला हाबाखै खामफ्लायसेयाव आराम फेथेंनानै दोनदों खामफ्लाय गुवाराव मैला हाबाखै जेबो मोजांल' जिजों फुगारबाय आङो उवालखौ नै देनोसै लोगोफोर बांद्राय बुरजाबो देला आरो दाख्लैसो जाखानाय नालाय ओरैनो एसे देनोसै लोगोफोर माइरंखौ होसनजोबखाबाय आङो लोगोफोर नै आंहा सालि जानाय जाबाय सालिनोसै आं बांद्राय बुरजा देयाखै एसेल' देदों बांद्रायबाबो जानो बायो ओरैनो साहाजों जानो एसे सालिनोसै गरम मोनबाय अन देनानै लोगोफोरनि आं दा सालिबाय थानोसै दा एवबा दिन्थिनोसै आं सनाफोर नै सालिग्रोनानै लानोसै नै अनखौ एवसै लोगोफोर
एवखांबाथाय साहा फुदुंनानै लोंसै सनाफोर। बुरजा मोनबायानो नै लोगोफोर। साहा फुदुंसै एबार। थावाखौ खांनानै दोनसां। औ उखुन्दै खुलायबाय एसे गुदुंनो। एबार साहा फुदुंसै सनाफोर। एन्थाबखौ एवखांजोब्बाय। साहा बानायना लोंसै साहा। आसि एवनो एसे दोनबाय आङो अनखौ। एन्थाब बानायजोबला आरो आसिखौसो जायो बाबामोनहा। आं दा ओरैनो एन्थाबखौ एसेल' एवबाय आरो साहाजों जानानै। माबायदि जाखो टेस्ट खालामनायनां। जोबजासे एवदोंल' सोलानायाखै आरो जानायनि आखाय। गोदैयाबो ज्रोम जाथारदों। जानायग्रोदोंसो लोगोफोर दा साहाजों जाफिनगोन। ओइ लोगोफोर सायाबो गोदौबायानो माथो। नै एन्थाबा। साहा लोंसै जोंहा एन्थाबजों साहा। नै एन्थाबजों साहा लोंसै। नानि फैदो मा बागुरुम्बा जाबाय थाखो। मा फैदो साहा लोंफैदो नै नोंना साहा दङ लोंफैदो। मोसागासिनो दुगैखांनानै नानिया। लाफाजों नाथुर टमेट' खोरदै ना रेडि जाजोबखाबाय आरो सनाफोर संनोसै एबार। नै लोगोफोर आंहा साहा लोंखांबाय ओंखाम ओंख्रि संसै। लाफाजों नाथुर नै लाफा लाखाबाय। नै सारायबो जानबाय सारायाबो दुंबावबायहाय नै। थाव होबाय आङो। लाफा संबाय लोगोफोर। नै लाफा होसनसै आंहा। लाफाजों नाथुर जुनायजों दिनैनि ओंख्रिया लोगोफोर। बे दहाय माबा रेगुलेटर माबा गेस खफा सोलायनाया बोरैबा जादों। लोगोफोर आंना लाफाया रबबाय। टमेट'खौ गेसाव संनोसै आङो लाफाखौ अरदाबाव संबाय आरो। आब'आ टमेट'जों नाजों गेसाव संसिगोन। जोंहा संख्रि होनोसैहाय। लाफायाव संख्रि होनोसै संख्रि। नै लोगोफोर आंहा लाफायाव दै होबाय। लाफा एवनाया जाबाय आंना। नै दै होखांनानै नाथुर होनोसै। नै नाथुरखौ आराम सुबाय आङो नाथुर जुनाय गोरान आरो। लाफायाव होनोसै लोगोफोर। लाफाजों नाथुर गोरलैजों दिनैनि ओंख्रिया नै। टमेट' संबाय इयाव। टमेट'जों खोरदैखौ एवग्रोबाय नै। बे गेब्लेबाथायनो हानोसै। लोगोफोरनि आंना लाफाजों नाथुरजों संनाया मोनबाय। लाफा मैद्रुआ मोनबाय सनाफोर खांसै।
खोरदै टमेट'आ मस्ला मस्लि होबा लोगोफोर मोनसिगोन। लोगोफोरनि आंना टमेट'जों नाया मोनबाय नै टेस्टि ओंखारथारबाय। मोनजोब्बाय सनाफोर लाफाजों नाथुराबो बे टमेट'जों नायाबो। लोगोफोर नै आंहा दा ओंखाम खुरलायबाय नै टमेट'जों ना रोसि लाफाजों नाथुर जुनाय नै ना खावै फ्राय सनाफोर जानोसैलाय। दिनैनि भिडिअ' बेखिनियानोमोन। बाय बाय सनाफोर।